भिडिअ नायदोंब्ला गोदानब्ला जाय बिथाङा गोदान नुसनदों जाहाथे साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव। आरो जायखिनि फेसबुकनि लोगोफोर आरो जायखिनि इउटुबनि लोगोफोर साबस्क्राइब खालाम आरो फेसबुकनि लोगोफोर फल' खालामना गालां। आरो बेजों लोगोसे शेयार लाइकखौथ' बे बान्दाखा खालामखानांगौखा। मोनफैबाय बावखुंग्रि। दा जों मोनफैबाय बावखुंग्रि। नै बाहाय माखासे गथ'फ्रा नै मोसागासिनो दं, बैहाय मोसागासिनो नै माखासे गथ'फ्रा। सोर जाखो बे गथ'फ्रा बैसागु मोसागासिनो। दा फिल्डआ एसे लांदांथ' ज' जोङो दा बैहाय थांनानै दा ओरै थांनानै भिडिअ खेबनोसै, एसे रिल्स लानोसै। स' दा जोंनो फार्स्ट बावखुंग्रियावहाय ओरै हाबलांसै। र' दा खेबगोन ससेखौ। वाह नै मालाय गोरोंफ्रा गासिबो दुरुं खाखाजोब्बाय। नै मालाय गासिबो गोरोंफ्रा दुरुं खाखाजोब्बाय। दखान होनो गोसो दंबा थाब थाब मिन्थिबाय दा बावहाय फैनानै दुरुं खाना दोनफैखा रायजोफोर। मालाय नै गोरोंफ्रा गासिबो दुरुं खाखाजोब्बाय बावखुंग्रि हाजोआवहाय। बावनो बे बिफां सिं सिङावनो मानसिफ्रा मोसागोन, बे बिफां सिं सिङावनो मानसिफ्रा बैसागु बा बावखुंग्रि गाखोखांनानै बावनो बिसोरो पार्टि जागोन, बावनो बिसोरो लोंनाय जानाय खालामगोन। ओंखायनो नोंथांमोना थाब थाब फैनानै जाय जाय बिथांमोनाहाय दखान होनो गोसो दङ थाब थाब फैनानै दखान होफै बा जायगा लाफैखा होनखायो आङो। सोरबा सोरबा बाहाय फुजा होगोन, गासिबो नै खालामजोबखाबाय, बेल होनाय गासिबो खालामजोबखाबाय, बाहाय फुजा होगोन। आरो ओरैहाय नै ओरैहाय दा गारिखौ जों बावनो दोनथ'नोसै। लोगोफोर दा बावखुंग्रियाव फैदोंमोन। बावखुंग्रियाव फैनानै माखासे नोंथांमोननो जा मेसेज होनांगौ बेखौ होबाय आङो। दा एसे आरो रिल्सबो खालामबाय, रिल्सखौहाय एसे उनाव होगासिनो दङ, नायबानो जाबाय। जास्ट टाइम पास। आरो बेजों लोगोसे दा आङो दोनथ'बाय आरो समाय लायै आङो जाखिनि खामानि मावनो ओंखारदों। आरो दा सासे फंबाय थुलुंगा बसुमतारी होननायखौहाय आरो आङो मदद होनो थांगासिनो दङ। दा बिथाङा गारि एक्सिडेन्ट जानानै सिलिगुरियावहाय दंहैयो होनना खोनादों मोनदों। दा न'खरनि मानसिजोंहाय आं दा रायलायखांबाय एसे, अब्लाबो दासिमबो स्पस्त' क्लियार जायाखै। अब्लाबो ट्राइ खालामसै, जाखिनि सहाय होनो हायो बेखौ होनोसैलाय। स' आरो नोंथांमोना आरो जाहाथे सापर्ट खालामबाय थायो, जाहाथे आंबो नोंसोरनि मोजां मोजां खामानिखौ आरो साबसिननिफ्राय हामसिन जाहाथे मावनो हायो। बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो? नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसे आं लानानै फै। बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो? नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसे आं लानानै फै। आफाया रायदों थांहोनाय नङा, नोंबोसो आंखौ नेबाय थानाङा। गोसोथ' दंमोन बावखुंग्रि हाजोआव आखाइ हमलायनाय गाखोहैनायनि। नों फैया होनोब्लाबो नेबाय थागोन, बावखुंग्रि हाजोआव जिउ बावसोमबोगोन नों फैया होनोब्लाबो। ज' बाय बाय, ज' बाय बाय।